ब्यामखौ जों मानसिनि जिउ मोदोम सोलेरखौ गोगो गोथारै लाखिनो थाखाय जों साफ्रोमबो खालामनो हायोबा जोबोर गोगो गोथारै देहाखौ लाखिनो हायो। बेनि थाखाय जों खालामनांगौ। दा आङो मोननैसो ब्याम खालामनानै दिन्थिजेननो नागिरदों। नोंथांमोना नैबे आं जेरै खालामदों बेबायदि खालामनानै जागायलांनो हायो। आं दिन्थिलांनो लाबाय। गिबियावनो जागायनो लानायानो जाहैबाय इसोरजों मोनसे सोमोन्दो लाखिनाय, बेखौ जागायनो लाबाय। जेसेनो बिदिखौ हांखो गोलाव लानो हायो एसेनो आवलिया गोलाव जायो। बेजों खालामनानै बेबायदि खालामनानै इसोरजों सोमोन्दो लाखिनो हायो मानसिया। बेखौनो होननानै बुङो जग खालामनाय आरो। बे जगजों नोंनि थांनानै थानाय आवलि बेखौ गोलाव खालामनो हायो। नोंनि जि बिखानि हांबोनाय बेखौ रोखा खालामनायनि गेजेरजों गोलाव आवलि खालामनो हायो। गोलाव आवलि खालामनो हानाय माने नों गोबाव सम जिउआव थांना थानो हानाय। ओंखायनो बेनिफ्रायनो जों जागायनांगौ। दिनै बेनिफ्राय जोङो गुबुन मोनसे आयदायाव थांनोसै। बेबायदि खालामनायनि गेजेरजोंबो नोङो गावनि जि स्मृति सक्ति बेखौ बारायनो हायो। गोसोखांनो हानाय गोहो बेखौ लाबोनो हायो। बे खालामनाय समाव नों जायखौ गोसोखांदों बेखौनो थि गोसोखांनायजों लोगोसे इसोरखौ गोसोखांनानै जेब्ला नों मोनसेखौनो साननानै गोसोखांगोन अब्ला नोंनि गोसोखांनो हानाय सक्तिया बारायगोन। ओंखायनो बेबायदिखौ जोङो खालामनो नांगौ। दा बेखौ खालामबाय आरो मोनसे नैबे खालामनो हायो जों बेजोंनो आसिनि बे मुद्राखौ लानानै ओरै खालामनो हायो जोङो। बेबायदिनो मोनसेजों मोनसे जोङो आसिनि मुद्राखौ गुन गुन बारायनानै थांनांगौ। दा बेनि उनाव आरो बेनिखौ जों खालामनो हायो। ओरैहाय बेनि उनाव सिगाङाव आरो बेनि उनाव बेबायदिनो लास्टआव आसि फिसाखौ खालामनो हायो। बे आसि फिसाजों ओरै खालामनाया मोनसे
गावनि जि सक्ति बेनिफ्राय गुसुनिफ्राय गुदुं खालामनाय बेखौ खालामनो हायो। बेनिफ्राय बेखौ प्रेसार थायोबाथाय खालामनाङा, ओंखायनो बेखौ खालामनाय नङा। प्रेसार गैयाब्लाबो प्रेसार जानो नागिरनायाबो खालामनाङा, ओंखायनो आं बेखौ मोनसे खालामसै। मोनसे गोसोखौ थि खालामनो नांगौब्ला बोरै खालामनो हायो जोङो गासैखौबो जों हमजोबनांगौ आरो नै हमजोबा बे मोनसेनि उनाव हमजोबनाय खालामनो नागिरो बे मोनसे जाहैबाय। बे थांबाय। बेनि उनाव जों मा खालामबावनो हायो? जोबथारनायाव जेब्ला नों गोसोखौ मोनसे थि खालामनो, गासैखौबो ज' खालामनो, ज' खालामनानै आसिखौ ओरै ज' खालामनानै खालामनांगौ, होनबानो गोसोआ मोनसे थियाव थायो आरो। बारायलांबाय थागोन। बे ब्यामनि जागायनाया बेखिनियानो, बेनि उनाव जों फारि फारि दिन्थिलांबाय थागोन। दा बेखौनो आङो खालामनानै दिनै जागायनाय जाबाय। बेखौ जों खालामलांबाय थानोसै, नङा होमबा?